मोनबाथाय र' दा संनानै हरबाय थायो गाबोन मोनायना होनां गाबोन थांगोनबा मिथिंखौ दि जाबायदि खालामना नों गाबोन समाव मोनायनो हाबाय माबायदि मोसादोंमोन लोगोफोरनो हरजोबगोन आं दा जोंना दं हरा माबायदि मोसायो गामिया गासै इन्टारेस्ट थायो होननानै दिनै फुङावनो फन रायलायहरजोबदों लोगोफोरा
लामाफोराव सौलायलायोब्ला सिनाय नङा बेफोरबायदि आरो फंबायसो जागोन नोङो बिहामजो फंबाय जागोन जों गामिया गामि गंसेनो आलासि गोजा जाना दानो जाना साख्रि लाग्रो साख्रि आसा गैया जायो नामा बिदाय लाबायहाय लोगोफोर बयबो थांनो ओंखारजोब्बाय दा दान्दिसे दसे सम दोनथ'नाय जाबाय दिनै